बेयाव रागा ओरैल' बुलुनानै खारनो मोनबाय आं गाबज्रिनोबो हायासै माथो होनोबा दै माबागोन साननानै सिखारनानै दा जादों जानजिल' खानानै मोखां जाबाय मैदेर ओरै मोखां जादोंना ओरैनोखा ओरैनो मोखां जाखानाय ओरै फैनानै ओमफ्राय ओरै जाबाय थाबाय उन्दैया ओमफ्राय जि गिना हाबफिनोना गाबख्रावनोबो रोंला ओरै एसे ओरै गिदिंना ओरै जानाय लोगो खारनो नागिरबाय रानिया मबाइल फैगादोंमोन रानि फन खालामदोंमोन ओरै फन गायैखौ दावराव जाबाय फुस्लाबनो मोनासै खारनांबाय मबाइलखौबा थुस्लांनो हागोन आदा मिथिया मबाइला खारनानै मबाइला जेबो जायासै गाखोनायाव खनना मोनफिननाय साजोब्बाय आंनावसो